गान्धी जयन्तीनि समावनो बिटिआर हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां हादरनां साबसिन नोगोर स्वाच सर्वेक्षण 2022 बान्थाखौ मैया 1 अक्ट'आव गोदान दिल्लीआव उदालगुरि नोगोर आफादनि मासिगिरि राकेश बर'आ नाजावबाय। गोजोनथाव खौरां मैया 1 अक्ट'बराव गोदान दिल्लीआव उदालगुरि नोगोर आफादा हादरनां साबसिन नोगोर स्वाच सर्वेक्षण 2022 बान्थाखौ नाजावबाय। स्वाच सर्वेक्षण 2022 बान्थाखौ मोननायाव उदालगुरि नोगोर आफादनि गासैबो दैदेनगिरि मावथि बिथांमोनजों लोगोसे रायजोफोरनि गोबां बिहोमा दं। बेजों लोगोसेयैनो सा सानजा ओनसोलनिफ्राय बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोर क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ भारत सरकारनि नखर आरो नोगोर फोजौखां बिफान हाउसिं एन्ड आरबान एफेयार्सनिफ्राय बेस्ट सेल्फ सस्टेनेबल सिटी एवार्ड इन नर्थ इस्ट जन बान्थाखौ मोनफुंनो हादों। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीआव भारत सरकारनि नखर आरो नोगोर फोजौखां बिफाननि बानजायनायाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्मजों लोगोसे चार्कोल अफिसार राहुल पुकना सस्टेनेबल सिटी एवार्ड बान्थाखौ आजावो। नर्थ इस्ट ओनसोलनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोर मिउनिसिपाल बर्डआ नर्थ इस्टनि साबसिन खामानि मावनायनि बान्था आवग्रिनो हानायजों लोगोसे बान्था आजावनो हानाया बिटिआरनि जोबोद बाख्नायथाव होननानै फोरमायो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्मआ। लोगोसे बिटिआर हालामनिनो उदालगुरि मिउनिसिपाल बर्डआबो बे एखे बान्थाखौनो मोननो हादों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।